गिबियाव आङो मिडिया बिथांमोननो आं साबायखर बावबाय। बेजों लोगोसे आंजोंनो जिरायफानाय गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि साफ्रोम सोद्रोमाफोरखौ आंनि साबायखर बावनाय जासिदों। दिनै बे प्रेस मिट होनायनि गाहाय गुबै थांखियानो जाहैबाय जे जा फैगौ जानुवारि दाननि 2 आरो 3 2023 मायथाइयाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि मोनसे जुथुमा दं, बोसोरारि जुथुमा। बेवहाय जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि अजा बिथांमोनहा गोबां खोथा सावरायगोननि मिजिं थिनानै बा मिजिं लानानै बे मेलखौ जुथुमनाय जागोन। दा बेयाव गाहायै जे बर'नि बाथौजों लोगोसे अजा बेनि सोमोन्दैहाय बिथांमोनहा सेमिनार मोनसे लादों। अखानायै जोंहा आलासि हिसाबै मेघालयनि बारग' गभर्नर बिथां रन्जित शेखर मुसाहारि सारखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरनाय जादों। बाव बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैनानै हयथ' बाथौनि सोमोन्दै बा बर'फोरनि सोमोन्दै गोबां खोथा बुंथिनानै होलांगोन। दा बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों। बिसेसकरि आङो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै रायजो राजा बिथांमोनखौ बे हाबाफारियाव, बे जुथुम्मायाव जाहाथे बयबो बर' हारियानो ओंखारनानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामो आरो जाफुंसार होयो, बेखौनो आङो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। दिनै रैरुब फुंबिलि समाव कुसुगाव दिनै कमिउनिटि हलावहाय जों ज' अजाफोर जथुमनाय जादों। जुथुमनायनि खारनानो जाहैबाय खुंगा 4थि बोसोरसालिया जुथुमा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि जानानै दिनै मानो जुथुमदों? फैगौ 2 आरो 3 2023 मायथाइयाव जियागुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै 4थि बोसोरसालिया जुथुमा खुंनायनि थाम-थिम खालायनाय जादों। बेयावनो जोंहा हाबाफारि बायदियै 2 जानुवारि खालि फुंनि 8 रिंगायाव बाथौ खुलुमनाय, 9 रिंगायाव गाहाय दरखं बेखेवनाय, बेखेवगोन मुस्रि जिरेन बसुमतारी बोसोनगिरि दुलाराय गुदि बाथौ आफाद। आरो फुंनि 9:30 रिंगायाव गाहाय सायनासालि बेखेवगोन मुस्रि सुजित मोसाहारि BCDC चेयारमेन खासियाबारि। फुंनि 9 रिंगायाव आलासि जिरायसालि बेखेवगोन मुस्रि लहित बसुमतारी BCDC चेयारमेन बरबादा। बेबादिनो जोंहा फैनानै जोंहा नैथि सानावहाय दङ जोंहा फुंनि 7 रिंगायाव बाथौ खुलुमनाय, 8 रिंगायावहाय गोथार फिरफिला बिरहोगोन मुस्रि गसाइ बसुमतारी, गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादगिरि। फुंनि 8:30 रिंगायाव गोथै सि बावजेनगोन मुस्रि माइदि नार्जारि, लोगो आफादगिरि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि। 11 रिंगायाव जामुं जानाय जोंहा 12 रिंगायावहाय गेवलां मेलनि बेवहाय जोंहा गेवलां मेलाव जोंहा आलासि महरै नुजाफैगोन। जोंहा मेलनि मासिगिरि हिसाबै जोंहा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो गागि आफादगिरि जगत दिपेन नार्जारिया मेलनि गाहाय आफादगिरि हिसाबै थागोन। आरो मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा मुस्रि उकिल मोसाहारि मावफुं सोद्रोमा बिटिआर। बेवहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै दङ मुस्रि रन्जित शेखर मोसाहारि, फर्मार गभर्नर मेघालया। बिथांखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों। जोंनि बे 4थि जोनोम सानाव जे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि अजा सानाव नुजाफैनानै जोंनो गोबांथार गावनि बेसेन गोसा समखौ नेवसिनानैब्लाबो दिनैहाय बाव फैनो खोथा होदों। बेनिखायनो जों ओनसोलनि जानानै, एरियानि जानानै, दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै सानैसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जोंहा बेबादिनो गोबांथार जोंहा दैदेनगिरिफोर दङ। बेबादिनो आं मोनसे बे मेसेजनि गेजेरजों, बे रादाबनि गेजेरजों जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय बाथौ सिबियारिजों लोगोसे जोंहा गोबांथार ओनसोलनि साननो हनो गियानि गुनि मेलेमजिबि बिथांमोनखौबो बे दिनखालि जिहेतु गभर्नर फैगोन दिनखालि गेवलां मेलाव गासैखौबो बाथौ सिबियारिजों लोगोसे
बिनि अनगा गोबां बर'फोर दं बिथांमोनखौबो फैनो थाखाय आङो बे मिडियानि गेजेरजों गासैखौबो आङो बानजाय आफादनि आफादगिरि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। जोंहा बे बाथ्राखौ लानानै बे गेवलां मेलाव सावरायनाय जायो? बेवहाय जोंहा गासै बर'जों बाथौजों मा सोमोन्दो दङ आरो बाथौआ अबेनिफ्राय फैदों, बाथौआ बेसेबां गोथौ थत्थ' दं, बेफोरखौ लानानै जोङो गोबां सारनिफ्राय खोथा मिथिगोन। बेनिखायनो जोङो गासैबो हारि जोथोम हारि धोरोम बासियालासे बे मेल खालि नुजाफैयो। बेनिखायनो आं गासैबो जोंनि ओनसोलनि एसे हल बर'फोरखौ नुजाफैनो थाखाय खावलायनाय जादों। बेवहाय जोङो माखासे हेडमास्टारफोरखौबो जों लेंहरनाय जाखादों। जोंहा बेवहाय रमेश चन्द्र गयारि गाहाय फोरोंगिरि कुसुगाव, बेबादिनो जोंहा जस्टिन हाज'वारि गाहाय फोरोंगिरि जाम्बुगुरि, बेबादिनो जोंहा अबिनाश बसुमतारी गाहाय फोरोंगिरि भुमखा, बेबादिनो गोबां दैदेनगिरि, मेलेमजिबि, साननो हनो गियानि गुनि, राजनितिक अराजनितिक गासैबो सुबुंखौ बे दिनखालि फैनो थाखाय आङो